क'क्राझाराव मावनांगौखिनि जोंहा जि खामानि दङ क'क्राझार टाउन हिसाबै आरो बेखौ आपग्रेडेसन जि खालामनांगौ नि थाखाय जों सिन्था सरसा खालामदों। बेखौ दिनैनि जे फुल फ्लेजेड कमिटि जों दाबाय, मिउनिसिपालिटि बर्ड दाबाय, बे कमिटिनि जरियते जोङो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिं थियो। खालामनांगौ बहुद दङ क'क्राझाराव। जवा 5 बोसोराव जेखौ खालामफुंनो हायाखै, जे जिनिसा जायाखै, जे जिनिसखौ स्टप खालामदों आरो साब सिखुनतानिफ्राय आराम्भ खालामनानै टाउनखौ साजायनाय इत्यादि इत्यादि खामानिफोरखौ आरो रायजो राजाफोरखौ क'क्राझारनि रायजो राजाफोरखौ सुरक्षा खालामनाय बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ जोङो इमिडियेटलि इमप्लिमेन्टेसन खालामगोन आरो जोङो क'क्राझारखौ गोजोन आरो जौगाथि टाउन जोंनि बिटिसिनि मोनसे टाउन गिदिर टाउन बानायनो थाखाय जोंहा जे खामानि मावनांगौ बेखौ जोङो बे कमिटि दाफुंनायनि जरियते जोङो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। गोजोन्थों। ट्राफिकनि थाखाय जों इतिमধ্যे माखासे खामानि मावनांगौ लगिया दङ। दिनै जिहेतु जों फुल फ्लेजेड बडि जों दाखांबाय, बेनि बे कमिटिखौ लाफानानै जोङो माखासे इन एन्ड आउट टाउनाव हाबफैनाय, टाउनावनिफ्राय ओंखारलांनाय आरो बायलेन्डफ्राव हाबलांनाय माखासे माबाखौ जोङो ट्राफिक नियमनि जरियतेनो जोङो मावफुंगोन आरो क'क्राझारनि ट्राफिक कन्ट्रलाव जोङो खालामनो हागोन होननानै जोङो खालामनायनि थाखाय जों माखासे हाबाफारि मावगोन।